जोंनि साफ्रोमबो एक्स एनडिएफबि बावैसो जोबथेसालिनिफ्राय उदां जाबोनाय साफ्रोमनिबो जानानै आंनिफ्राय आरोबाव गोसो गोरबोनि हामलायनाय जासिबावबाय। जोङो दिनैहाय जोंनि लोगोफोर माखासे दंबावो जेलाव जानानैहाय जेनेबा दिनैसिमबो गबोनो हायाखै, बिथांमोननि गेजेराव साब्रैया लाइफ सेन्टेन्स आरो सानैया डेथ सेन्टेन्स होजानानै दं। बिथांमोननि हियारिङा फैगौ सेप्तेम्बर दाननि 16 खालि हियारिं जानो गोनां दं आरो बिटिआर सालायगिरि दा बिसोरनो माखासे दायथ' लादोंमोन जे जोंनि साफ्रोमबो जेनेबा जोबथेसालियाव थानायफोरनि केसफोरखौ एडभकेट मोजाङैहाय एंगेज खालामना होनानै जाहाथे बिसोरनि केसफोरखौ मोजाङै जाहाथे लाबोनो हायो उदां अख्राङाव। दिनै माखासेयाथ' जेनेबा आन्डार ट्रायेलाव थानायफ्रा बेल लानानै गबोबाय, नाथाय कनभिक्ट जानायफोरा जे दिनैसिमबो जेनेबा जोबथेसालियाव दङ, दा बिसोरनि केसखौबो डिल खालामलांनांगौ दायथ'आ सारमोनानो लादोंमोन। दा बेखौहाय दिनै गुरुत्थ' लानायखौ नुहुराखै। बिथांमोननि जिथु एडभकेट डिल खालामनाय बेयाव माखासे गोबां बेले बेजे सफैदों। दा बिथांमोननि माबाया एडभकेटआ दिनै गैया, जायनाखि माने दायथ' लादोंमोन दानसोरां नार्जारि सार वेलफेयारनि जेनेरेल सेक्रेटारि। नोंथांमोना दिनै नैबे खौरांगिरि मेलखौ खुंनाय जादों, गुबै जाहोना माखौ लानानै बा मानि सायाव बे खौरां मेलखौ लिंनो गोनां जादों, मा फोरमायगोन? गिबियाव खुलुमनाय जासिबाय आरो जोंनि बर'नि खौरां बुथुमगिरि बिथांमोननिसिमबो जोंनि साफ्रोमबो एक्स एनडिएफबि बावैसो जोबथेसालिनिफ्राय उदां जाबोनाय साफ्रोमनिबो जानानै आंनिफ्राय आरोबाव गोसो गोरबोनि हामलायनाय जासिबावबाय। दा जोङो बे हरखाबै दिनैनि बे समावहाय खौरांगिरिफोरखौ जेनेबा लिंनायनि जाहोना बेनोसै, जोङो दिनैहाय जोबथेसालिनिफ्राय सफैबाय, सफैनायनि उनावबो जोङो दिनैसिम जेबो बिटिआर सालायगिरि बिथांमोननिफ्राय जों जेबो अनसुंथाइ बा माबा मोनसे मोनाखै। दा बेखौ लानानैनो जोङो बे खौरां मेलखौ लिंथुमनाय जादों। आरो गोबां बाथ्रा दंबावो जे जोङो दिनैहाय जोंनि लोगोफोर माखासे दंबावो माने जेलाव जानानैहाय जेनेबा दिनैसिमबो गबोनो हायाखै, बिथांमोननि गेजेराव साब्रैया लाइफ सेन्टेन्स आरो सानैया डेथ सेन्टेन्स होजानानै दं। दा बिथांमोननि बे साब्रै जायनाखि माने सानै लाइफ आरो सानै डेथ सेन्टेन्स होजानाय बिथांमोननि हियारिङा फैगौ सेप्तेम्बर दाननि 16 खालि हियारिं जानो गोनां दं आरो। दा बेयावहाय ओरैबायदि जानानै फैबाय जे जाय बिथांमोना बिटिआर सालायगिरि दा बिसोरनो माखासे दायथ' लादोंमोन जे जोंनि साफ्रोमबो जेनेबा जोबथेसालियाव थानायफोरनि केसफोरखौ एडभकेट मोजाङैहाय एंगेज खालामना होनानै जाहाथे बिसोरनि केसफोरखौ मोजाङै जाहाथे लाबोनो हायो उदां अख्राङाव, बे दायथ'खौ लानाय हिसाबैहाय दिनै माखासेयाथ' जेनेबा आन्डार ट्रायेलाव थानायफ्रा बेल लानानै गबोबाय, नाथाय कनभिक्ट जानायफोरा जे दिनैसिमबो जेनेबा जोबथेसालियाव दङ, दा बिसोरनि केसखौबो डिल खालामलांनांगौ दायथ'आ सारमोनानो लादोंमोन। दा बेखौहाय दिनै गुरुत्थ' लानायखौ नुहुराखै। मानो होनबा जोङो खोनानो मोनदों जे माखासे खौरां लानायनिफ्राय जोङो खोनानो मोननाय बाथ्राखौ ओरैबायदि जाहैबाय जे बिथांमोननि जिथु एडभकेट डिल खालामनाय बेयाव माखासे गोबां बेले बेजे सफैदों। दा बिथांमोननि माबाया एडभकेटआ दिनै गैया, जायनाखि माने दायथ' लादोंमोन दानसोरां नार्जारि सार वेलफेयारनि जेनेरेल सेक्रेटारि बिथाङा बुंदोंमोननो दाख्लैसो जेनेबा न'खरनि जोंनि गारजेनफोरा जाहाथे बिसोरनि केसफोरखौ डिल खालामनायावहाय जोंनि बिटिआर गभर्नमेन्टनिफ्रायनो एंगेज खालामना होसिगोन, दा थाखानाय एडभकेटफोरखौ जाहाथे बोखारनानै नोंसोरो नैबे जोंनि हमनाय एडभकेटजोंनो डिल खालामो, बे खोथा होनाय मथेयै बिथांमोना जोंनि न'खरनि गारजेन आदा आब'मोनहा मोनसे थिरांथा लाबाय दे सिगांनि एडभकेटखौ नागारनानैहाय दिनै बिटिआर सरखारनि हमना होनाय एडभकेट एके भट्टाचार्य सार बिथांखौ हमनानै होनोसै होननानै। नाथाय दाख्लैसो न'खरनिफ्राय खौरां लाहरबावबाय जे एके भट्टाचार्यजों जेबो रायलायनाय गैया। दा बेयावहाय मोनसे सन्देह सफैबाय जे जोंनि केसखौ लानानै बिटिआर गभर्नमेन्टआ दासिमबो जेबो गुरुत्थ' लायाखै। दा बे गुरुत्थ' लायैनि खार'नाव जों बे प्रेस मिटखौ खालामनाय जादों। दा जाहाथे जोंनि लोगोफोरखौ जाहाथे खैफोदनिफ्राय रैखा खालामो बेनि थाखाय जोङो बिटिआर सरखारखौ जोङो खावलायबावो। बिनि थाखायनो जों नैबे प्रेस मिटखौ लानाय जादों। आरो दंबावो माखासे सानै क'क्राझारावहाय लाइफ सेन्टेन्सआव थानाय, दा बिथांमोननियाबो दिनैसिम हाइकर्टआव जेबो गाखोथ'वाखै बायदि। दा जाहाथे बिसोर साफ्रोमबो साद' जोंनि बे साब्रै लाइफ सेन्टेन्स आरो सानै हेङाव थानायफोरनि थाखाय माबा मोनसे एडभकेटफोरखौ एंगेज खालामना होयो आरो लोगोसे नैबे केस जोंनि बे बेलाव फैनाय साफ्रोमबोनिबो केसफोरखौ जाहाथे जेनेबा दैदेनलाङो मोजाङै बा उइद्र' खालामनायनि खोथाखौ बुङो बा मावलाङो, बेखौनो जों खावलायनो लुबैबावदों। आरो मोनसे खोथा बुंबावनो गोनां दंबावो जे जिहेथु माने बिष्णु नार्जारि बिथांनि जाजमेन्ट कपिया जिहेथु माने एडभकेट एंगेज खालामनायनि खोथाखौ होनाय मथेयै जेनेबा बिटिआर सरकारानो आखायाव लादोंमोन नालाय, दा बिटिआर सरकारा आखायाव लादोंमोन, नाथाय बिनि माबाखौथ' जेनेबा रिजाल्टखौथ' कनफार्म जायाखै दासिमबो। दा बिथांमोननि बुंनाय मथे गावसोरनो आखायाव लासिगोन, मोजाङै डिल खालामलांसिगोन, एके भट्टाचार्य सारानो मोजाङै दैदेनलांसिगोन बे बाथ्राखौ बुंनायलाय दा सिगांनि मावबोखानाय एडभकेटखौ जेनेबा दोनथ'नानैहाय माबा खालामनाय जादोंमोन आरो जेनेबा आसा खालामना थानाय जादोंमोन। दा दानसोरां सारानो बुंदोंमोन नामा होनो एके भट्टाचार्य सारखौनो जेनेबा एंगेजाव खालामसै बिसोरनि माबा हाइकर्टनि थाखाय, दा सिगांनिखौ नोंसोर बाद होदो होननानै बुंनाय लेखा। दा बिथांमोना आसा खालामना थाबाय जे दानसोरां सार जिहेथु माने एपिपिएल सरकारनि होनाय एडभकेट बेजोंनो मोजाङै सालायलांसिगोन बा डिल खालामलांसिगोन बिथांमोननि केसखौ। दा बेयाव ओरैबायदि जाबाय जे ओरैबो गैया ओरैबो गैया जानानै फैबाय। दा हजोंनि सिगांनि मावबोखानाय एडभकेट साराबो बिसोरनि जाजमेन्ट कपिखौ बिसोरनि न'खरनि आखायाव गथायना हरबाय, जिहेथु माने बे जाजमेन्ट कपिखौ नैबे एके भट्टाचार्यनि साराव होफैसिगौमोन बिथांमोना। दा बे मिजिंखौ लानानै दा ओरैबो बिटिआरनिफ्राय हमना होनाय माबायाबो एडभकेटआबो जेबो कम्बिनेसन गैया, थांनायफ्राबोथ' गैला थांला, दा आखायावनो दं। दा फैगौ 16 सेप्तेम्बर खालिथ' हियारिं जानो गोनां दं। दा बे समावहाय गोदानै एडभकेट हमनोबोथ' नै माबायानो गैया, समानो गैला, दा सोर डिल खालामबावगोन? दा बेफोरबायदि उसुबिदायाव गोग्लैना थाबाय आरो जाहाथे बेखौ गोख्रै समनि गेजेरावनो जेनेबा माबा मोनसे एंगेज खालामना होयो। दा बुंनो थाङोबा बिसोरनि केसाथ' जेनेबा ओरैनो गोरलैयै गेलेजानाय नङा, डेथ सेन्टेन्स होजानायसो। दा बे बाथ्राखौनो जेनेबा जोंबो बिराद गुरुत्थ' लानो गोनां आरो रायजो राजाफ्राबो जेनेबा बेखौ जाहाथे गुरुत्थ' लायो। आरो दानि जेनेबा बिटिआरनि दैदेनगिरि प्रमद बर'नि माबायाव निदेगाव जिहेथु माने सालायगासिनो थानाय सरखार बिसोरबो गुरुत्थ' लालायलायो, बेखौनो जोंनिफ्राय खावलायनाय थायो। जिहेथु बेफोरखिनिखौनो मावनानै होनो हायाबाथ' आरो मा जाबावगोन? दा जोंनिफ्राय बेनो खावलायनाय जाहाथे बेफोरखौ माहाय गुरुत्थ' लायो आरो केसखौनो मेनलि केसानो आरो जोंनि थाखाय जेनेबा खावलायनाया। बिटिआर गोजोन गोरोबथा जानायनि उनावहाय इउपिपिएल आ बिजेपिजों जथायै सरकार सालायबाय, नाथाय नैबे सरकारा गोदानै सरकार जाफिननो थाखाय इलेक्सन नटिफिकेसन होबाय, बिटिसि बिसायख'थिया बावैसोनो जासिगोन, बेहाय नोंथांमोना सोरबायदि हान्जाखौ मदद होगोन होननानै सानना दङ, मा फोरमायगोन? जोंनि जोबथेसालिनिफ्राय गबोनाय साफ्रोमबोनि सोद्रोमानिफ्राय बेफोरबायदिथ' जों पलिटिकेलि माबायाव जेबो गैया। जोङो एसे बर' हारि हिसाबैहाय जोङो माबायावनो जेनेबा गेजेरावनो दङ। जों बयखौबो जेनेबा सापर्ट होयो, जाय फैयो पावाराव फैयो, जाहाथे बिथांमोना मोजाङै दैदेनलाङो, रायजोनि थाखाय मोजां मावलाङो, बेखौनो जोंबो हास्थायो। बे बाथ्राखौनो जों सिंनिफ्रायबो बारे बुंबाय थाखादोंमोन। गोबां मानसिफोरजोंथ' रायलायहरनो मोनाखै, गोबां दैदेनगिरिफोरजों, नाथाय जों खायसेबांखौ बुंहरनाय जादोंमोन। खिन्थु दिनै माबे लामाजों थांगासिनो जों बेखौ बुंनो हाला। जाहाथे मोजाङैनो दैदेनलाङो, बेनो जों रायजोजोंनो दङ।